guys ओमफ्राय मोनसे मार ब्रेकिं निउसबो होनजागोन माबाबो मार मोखाङा बोरैबा जाजोबखाबाय आंना गैखाला सेस जाजोबबाय गैला दुब्लियाव थानाय नालाय नङा आरो सेमसां केमेरा ना मोनो इयाव सबाय बिमा सालमाय जों बिउटि प्लास होनानै केमेरा साफाया आरो जोंहा मेकआप सेकआप गैया मेकआप सेकआप गैया दुब्लियाव थाग्रा हौवा मानसि जोङो जों दुब्लियाव थाग्रा मानसि जोंहा मेकआप सेकआप गैया सोरबा गोसथोबाथ' थोआबाथा बाद दिया ओमफ्राय नै मोनसे मार डेन्जार घटना जादों दे गाइस आं नोंसोरनो खिथानोसै दिनै बे घटनाखौ जोङो सानैजों थांदों आरो नै जों बिथांजों आंजों थांदोलै ओमफ्राय थांबाथाय जोङो मोनसे हटेलाव हाबबाय आरो ना नागारजुलियाव नागारजुलियाव ना रुङियावमोनलै रुङियायाव ओमफ्राय जोङो हटेलाव थांबाय आरो बरियानो जोङो रुटि सुटि जानो थाखाय थांदों आरो ओमफ्राय बेयो खाथियावनो मोनसे अफिस दंमोनलै अफिसाव जों ज'दों आरो दसे सम ज'बाथाय मालाय आदा नैयाव ज' होननानै हेगारलायनो हायोब्रा नैखौ सिफुंदा मेल'डिनि एक्टर होननानै खिन्थु एक्सुवेलि सिफुंदा मेल'डिनि एक्टर नङा दै सेमसो आरो एकदम सेम मानसिया नुयो होनना बुङो आंथ' नुवा आं नुवा बेलेग नुयो नोङो नोंखौनो नों आं निजे बेलेग नुयो इसोर बुङो एखे नुयो होननानै बुङो नङा दै नङा आं नुवा ओइ थाव जोबलायबाय गारिया थाव लायनो थांलायनांसिगोन जों दा थाव लायनो थांलायनोसै ने थाव जोब्बाय आरो बेनोसै आरो रोगाला बायनायानोसै खामानियानो उपाय गैया नैबे मार रागाबोलै नों गानायनि मारै रागा जोंनो नोङो नै मेगना बेरना लायथारो सयथिबो मास मोननैयानो जानोसै दुब्लियाव थाबाय थानाया हिनजावखौबो नुहैयाखै बेदाया मास मोननै जानोसै दुब्लियाव थाबाय थानाया जोङो गथ' गथायखौबो नुवाखैना बेसोरा मा दुखु मोनदों मा बुङो आरो मा दुखु मोनदों दा खामानियानो बेनो जाबाय नालाय मा जालायखै नालाय आरो नोंसो लादों माथो रेन्ज गैला रेन्ज इनो लाबाय थादो आखायाव सोना दोनबाय बाकसआव नाय नोङो बाकसआव सोदो खोमा नोङो नोंसो दोनदों माथो नोंसो लादो नोंसो दांबाय थादो आं नोंनो दौनो होदोबा गोसोआव गैला इंगिया मिनिबावबाय मालिका मिनिबावबाय हिनजाव बदि लाग्राया 1 लाखआव बायबावनोसै मानि निउस मारियो हिनजाव सानै लायाबाथाय जेल जायो होननाया हिनजाव सानै लायाबाथायलै जेल जायो होननाय निउसआ मानिबा जायो मार खुसिबावलै बेंगिया मिथिगोना बे निउसखौ नुनानै आयौ मोनमारसिगोन आं सानैबाव लाबावनोसै बायबावगोन सासेखौ 1 लाखआव सैया जाला आलु जायगा थाइसेनिफ्राय दाबो थांनो मोना नै आलुफोरा मालिकनो जि रोसो उन्दुदो आयौ बिमा नै सासेया मारै मोख्लाब नायदो रागा जोंबाथाय मेगना बोरैबा जालांलायो मोखौना नै सासेयाथ' आयु रोसो टाइटानिक बेलथायनाय नायदोलायनो नायनाया बिदि जाबाय टाइटानिक बेलथायनायखौ आयु मोजांलै नों मानसिया बर' सिख्लाफोरनि भाइरेल जानायखौसो नायगासिनोमोन दहाय सैमा बाग्राया सोरबा फान्थावस्रि ना मा होनो जाखावलायबायनो भाइरेल इखौनो नायगासिनो आलुआ फान्थावस्रि नायाखैबा बे फान्थावस्रिलै होननानै आंनि इउटुब चेनेलनिफ्राय साबसक्राइबार खालामलायना दोननाया नों नङा बा फान्थावस्रिसो इयो साफा खालामनांगोन होननानै खालामना दोनबावलायो मा जाला रोंगोबा दां रोङाबा दां नाङा जानला मानला आंनो बे भाइरेल जाग्राफोरनि माबाफोरखौ साबसक्राइबार खालामना दोननाङालै आंथ' र' साननैसोल'सै आं जावग्रासो जानोसै मानसिफोरखौ मार जावगोन आं सोरबा बर' सेंग्राबाबो जावगोन जानला मानलाबो बेबहार खालामना लाबा सोरबा सिख्लाबाबो जावगोन खाथिर बाथिर गैला आंजों मोजां रावजोंसो जावबावगोन आं फांफुं गैला आंजों आं बिराद अभार मोनद्रायबाय बर' सिख्लाफोरनि भाइरेल खालि भाइरेल सोरबाया गोरियाजों खारनाय सोरबाया माइबाजों खारनाय सोरबा हिनजाव गोनाङा हौवा गोनांजों खारनाय सोरबा थालिर बिफां गायजानो गोनां जाबाय बिसोरनि थाखायनो थै जायालै मार भाइरेल दा साननैसोया माबा फाथैलाय बिसिनियानो नटिफिकेसन आय खेलथिं खुलथां फाथैलाय बिसिनाय फाथैलाय बिसिनाय बिदिल'सै थाद कपिराइट नांगोन ना फाग्ला आंना खोनासंनो नाङा जायालै जाया जोंफोरबायदि दुब्लियाव था एसे खस्थ' खालाम गोसोम जानोबा ने आरो फाग्लासो जोंना लागाव बार रोसो मार मोजां नांमारो बेफोरबायदि गान कपिराइट नांगोन नामाब्रा गानखौ खोनासंबावो नांबाथाय आंहा दिगदार जागोन जों दुब्लियाव थानाय नालाय बेफोरखौ खोनासंनो जोङो सेदु आलाबाय नै जों मोनफैलायबाय जोंनिया आसोला बेलेग लकेसनाव जोंना बेंगा मारै नांदों लुनो हाया इउटुबाव होनो हाया गेरेन्टि आं होखागोन आं खाथिर बाथिर गैया हिनजावजों जाय खेब जाबाय लोंदो दख'ना खानानै जोंना ड्राइभारा होगावसिनो लागा ओमफ्राय जोंना नै मोनाथारसिगोन साना दंबावो 8 बिगा बे 8 बिगाखौ होसोगासिनो जों दा
सम गैथारा हेलिकप्टार शट आरो इखिनियाव दङ 2.5 बिगा इखौ एवखांनानै नैयाव एवखांनानै ओजा न' खाथियाव होखावनांगौ 9टासिम हिनजाव रायबालाय आलाय मा हिनजाव दङ ओइनालाय बेंखानिया मालिकमोन गाइस हिनजावजों रायजागोन थेवबो एवथारगोन नै जोंहा बुवा मालिक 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 wah फैसा मोनसिगोन के मानो मिनिदो माला फैसा माबोरै नामानो इगो वाव गाइस हालेवनानै ओरैबायदि मेंबाय गस्ला थस्ला खुनानै लाबाय आं नै हाबलाय लाबाय ओमफ्राय मार गोबाव जाबाय बेयावनो हर जालायलायबाय एवगासिनो दिनै बारा एवनो हायासै दब्लाय फिसा अन्थाइ दङ मा दङ इस हाग्रा दुब्लियाव थानानै जानाया सहस नङालै हर जाबाय नै एवगासिनो गैला नुलानोखा लाइट फोजोंलायनांगौ जाबाय हर जाबायलै ओमफ्राय दा जों एवगासिनो ओमफ्राय जों दा थांसिगोन आरोना आखाइ आथिं सुनानै बरिया बिन्दास हराव उन्दुनोसै बिदिनोसै माथो बुंबावनो आरो जिबन